खैराबारि एबसुआ गाजा गोमजायै 2024 मायथाइनि HSLC आरो HS आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बरायदों। बोसोरफ्रोमबो आनजाद उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लाबोबाय थानायखौ नुनो मोनबोगासिनो दं। दख'रा जिल्ला आरो मिरु एबसुआ HSLC आरो HS आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लाना फरायसाफोरखौ थुलुंगा होनाया बाख्नायथाव। बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै खैराबारि एबसुआ खैराबारिनि सहिरंग जौसाङाव गाजा गोमजायै खैराबारि हालामनि मादाव जौसिन 10 मासि मोननो हानाय आरो सेथि मासि लाना उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। HSLC आरो HS आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसा बिथांमोनखौ गांफा गांफा मान बिलाइ आरो आर'नाइजों बरायनाय जायो। बरायनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि रबिन्द्र बर'आ आरो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया। खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो बेयाव महिरंग जे दिन्थिफुंसालि खैराबारिनि बावहाय मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनानै आरो हायार सेकेन्डारियाव उथ्रिसारनाय फार्स्ट डिभिजन फरायसाफोर आरो बिनि गेजेरनि मेट्रिकआव 10थि फारिलाइयाव जायगा लानो हानाय बिथांमोनखौ बेवहाय मान बावदों। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जि मावथांखि गुन गोनां सोलोंथाइनि जे सोमावसारनाय जोङो बेखौहाय बेबादि मोनसे मावथांखिजों दिनै गोबां फरायसाफोरखौ लानानै जाहाथे बयबो फरायसायानो गुन गोनां सोलोंथाइ लानायनि मोनसे खाबु मोननांगौ आरो बेजों लोगोसे बिथांमोना गासैबो बर' बिजोंनि फरायसालिनिफ्राय आरो फरायसाफ्रा गोग्गो सोलोंथाइ लानानै साफा साफा राफोद सुबुं धोन जानांगौ। बे खाबुखौ नोजोर बोनानै जोङो बेबायदि हाबाफारिखौ दिनै खैराबारि दख'रा एबसुआ जिल्ला एबसुनि बाहागो लानाय आरो जों बाहागो लानाय जों बेखौहाय गोबां मोनसे मोजां हाबाफारि लादों। आरो दिनैनि समाव जों बेखौनो खावलायो जे गासै फरायसाफ्रानो गासैबो दिनै जोंनि हालामनि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगो मोनजानाय लोगो मोनजायै गासैबो फरायसाफोरखौ नोंथांमोननि गेजेरजों जों खावलायनो लुबैयो जे नैबे मुगायाव जोबोद बादायलु मुगा आरो बिनि थाखाय जोङो जोबोद गोसो होनांगौ जोंनि जे गियान लानायाव फरायनायाव। मानोना सासे राफोद सुबुं धोन जानो थाखाय जों ओंखारबोनांगौ। दिनैनि रांखान्थि फेहेरनाय समाज फोसाबनाय हादोर जौगानाय बेयाव जों बयबो बाहागो लानो थाखाय राफोद गियानि गुनि सुबुं जानांगौ। आरो माखासे बाथ्राखौ जोङो दिनै एंगारनानै सोलिनांगौ, माखासे हाबाफारि आरो खामानिखौ एंगारनांगौ। जेरै दिनैनि साना मोनसे मुलुगनाङैनो बेयो मोनसे नो टबेक' डे, थांखुनि बेरेखा सान। अदेबानि जों खावलायनो लुबैनाया बेनो जे साफ्रोम फरायसानिफ्राय लानानै बिमा बिफा दिथागिरि फोरोंगिरि बयबो खौरांगिरि बिथांमोनहाबो लुबैयो जे समाजाव जोङो माबोरैबा ड्राग्सखौ गोजानाव दोननो हायो, बेखौ गैया खालामनो हायो, जौनि माखासे गुबुंले थासारिखौ जों गैया खालामनो हायो। बिदिनो थांखुनि बिरिनि सिगारेटनि गासै देहायारि जोखोम खालामग्रा बेसादनि गोजानाव माबोरै फरायसाफ्रा थालांनांगौ बिनि थाखाय जों बयबो सांग्रां जानाया मोजां। आरो बेखायनो जोङो दिनै खैराबारि हालामावबो जों बेफोरबायदि गासै थुलुंगाथाव बाथ्राजों लोगोसे जोंनि समाजनि मोजांनि थाखाय जों बेफोर बाथ्राखौ दिनै बेवहाय फरायसाफोरनि बाहागो लानायजों फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरि दिथागिरि बिथांमोननि बाहागो लानायजों जोबोद मोजाङैनो बे जाफुंसारनाय मोनसे हाबाफारि होननानै जों फोथायदों। दासिम खिन्थु दिनै जितु 12 थाखोसिम बर' बिजोंखौ खालामनाय जाबाय, खिन्थु बिजाबा दासिमबो फैनाय जायाखै बाजारफ्राव। बेनि थाखाय मा दिनै बर' बिजोङा मोनसे गोदान बाहागोआव, जेरै जोङो थांनाय बोसोराव क्लास 11आव आर्ट्स स्ट्रिमनि माखासे फरायसाफ्रा जोंनि जे आर्ट्स साबजेक्ट्सफ्रावहाय बड' मिडियामजों हायार सेकेन्डारि एबा क्लास 11खौ फरायजेनबाय। देग्लाय बिथांमोना क्लास 12 मोनबाय आरो बिनि लोगो लोगोनो बिथांमोननि गोनां जानाय बर' बिजाब एबा सेबखांजानाय बर' मिडियामनि बिजाब दिनै जुदियाव बिथांमोना बिजाब सेबखांनायनि बर' थुनलाइ आफादजों आसाम हायार सेकेन्डारि काउन्सिलजों बिथांमोना बेखौ नाजानायनि गेजेरजों गोबां बिजाबा रेडि जाबाय होननानै जों मिथिदों। आरो बेखौ फरायसाफ्रा सम बादियै मोनगोन बेखौ जों फोथायदों। आरो गुबुन गुबुन साबजेक्ट्स जेरै साइन्स आरो कमार्स बिनि जे ट्रान्सलेसन बेखौबो गोब्राब नाजानायजों बर' थुनलाइ आफादा गोरों बिथांमोनखौ लानानै सुबुंफोरखौ लानानै फोरोंगिरि सारमोनखौ लानानै दिनैहाय बिथांमोना बे खामानिखौ मावगासिनो दङ। आरो बियो बर'फोरनि थाखाय खोन्दोसे दावगानाय। मानोना हायार सेकेन्डारि स्टेजसिम जोंनि गावनि बिमा रावजों सोलोंथाइ लानानै बर' फरायसाफ्रा साबसिनै गियान लानो हागोन, बुजिनो हागोन, सोलोंनो हागोन बेखौ जों फोथायदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम जोङो दिनै बेबादि जिखिनि बिजाबनि दानि सम बादियै मोननांगौनि थाखाय जि नाजानांगौ बर' थुनलाइ आफादजों
जोङो लोगो नांनानै बेखौ जों मोनहोनो थाखाय नाजालांगोन आरो बिनि सायाव जोङो अरायसम खामानि मावलांबाय थागोन। दिनै जोङो मिथिगौ गोबां फरायसाया मेट्रिक आनजादखौ मोनसे उथ्रिसारनाय समाव जोंनि बे मोनसे गोदान थाखोनि उथ्रिसारनाय होननानै जोङो रंजानाय लायो। नाथाय रंजानायनि गेजेराव जों खावलायनो लुबैनाया बेनो जे फरायसाफ्रा जेखि रांखान्थि थासारियाव थाया मानो माने गासै बिमा बिफानि अननायजों न'खरनि अननायजों बिथांमोना नंगौ मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारो। अदेबानि बे नङा जे फरायसाफ्रा गावनो नांनाय बेसादफोरखौ गाव मोनथ'यै सामलायनो हाथ'यै एबा बाहायनो मोनै आयेन बादि मोनै बेसादखौ बिनो नाङा। जेरै मटर साइकेलनि खोथा, जेरै गोबां खोथायाव मबाइलखौबो गोबांनो नांथ'वा आरो बिनि थाखायनो दिनै मटर साइकेलनि बेलायाव बुङोबा सासे सुबुङा बैसोआ गोरोबनानै गारि सालायनो मोननो लाइसेन्स मोननांगौनि थाखाय 18 बोसोर बैसोनि जानांगौ। बे आयेननि सिमा खानाय आरो बेखायनो बेयाव मेट्रिक पास जानाय फरायसाया 15 एबा 16 बैसोल' जानाया बे माबोरै मटर साइकेल सालायगोन? बे जोबोद साननो गोनां। दा नंखायनो बेखौ बिमा बिफाया थुलुंगा होनो नाङा। बिमा बिफानिफ्राय दिथागिरिनिफ्राय बेखौ गोजानाव दोननो नाजानांगौ। बिनि थाखाय मटर साइकेल होनाङा, गारि सालायनो होनाङा, जेखिजाया कार एबा बाइक सालायनो मोना 18 बोसोरनि गाहायनि फरायसाफ्रा एबा बैसोनि सुबुङा। बेयो आयेननि बेरेखा आरो बेबादि मावनायनि गेजेरै जामारोब्ला आयेना बिमा बिफानि सायाव गोख्रों साजा होनायनि मोनसे आयेननि बिसार दङ। दा बेनिखायनो जोङो दिनै गोथों लामायाव थांनो थाखाय बिथांमोनखौ जोङो इन्सपायार खालामनांगौ, मटिभेट खालायनांगौ। माब्रैबा बिथांमोना गावनि थांखिया मटर साइकेल जानो नाङा, बिथांमोननि थांखिया बबेबा कार लानाय जानो नाङा। बिथांमोना गावनि गियानि गुनि सोरजिनायखौ सोलोंथाइखौ लानानै माब्रै गावनि थांखियाव सहैनो हायो बे खामानिखौ गोब्राब मावनांगौ होननानै जों फोथायो। मा बिथिंखौ लानानै बे रिभिउ मिटिं जोंनि जे आथिखालनि बड'लेण्ड एकर्ड बा बिटिआर एकर्डनि उनाव थामथि गोरोबथानि उनाव जोंनाव मोनसे जइन्ट मनिटरिं कमिटि दानाय दङ। भारत सरकार, आसाम सरकारनि अफिसार आरो बावहाय बिटिसिनि अफिसियेल आरो लोगोसे स्टेक हल्डार्स होनोबा सिगनेटरि आफाद एबसुआ अरायसम थाफायो, इउबिपिआव थाफायो आरो दिनै एक्स एनजेपि इउनाइटेड फरामाबो थाफादों। आरो बेवहाय बे 6 दाननि उनाव जानाय मोनसे हाबाफारि, जाय हाबाफारिनि गेजेरजों एकर्डनि जि दफाफ्रा माबादि मावफुंजागासिनो दं एबा माबादि थासारियाव दङ बिनि सायाव सावरायनाय जादों। आरो जेरै जोंहा दा आथिखालाव माने माखासे गिदिर गिदिर खामानिया जेरै पेन्डिं जानानै दङ। दा जिहेतु इलेक्सन कड अफ कन्डाक्टबो नांनानै दङ। दा बिनि थाखायनो दा जिहेतु मडेल कड अफ कन्डाक्टनि उनाव माखासे पलिटिकेल एक्टिभिटिसखौ मावनांगौ होननानै बे मिटिङावहाय माने थिरांथा होनाय जादों। जेरै बाउन्डारि कमिसननि बेलायाव बे एक्सटेनसननि जे मेटार बाउन्डारि एक्सटेनसन बिनि आद्रा खामानि दङ आरो कमिसना गोदानै चेयारमेन होनाय दं, बेखौ रिपर्ट होनाय जादों। कल्यान चक्रबर्ती होननाय सासे आइएएस अफिसारा दिनै बिथाङा कमिसननि चेयारमेन जाबाय, सिगांनि चेयारमेना गैथ'लिया। दा बेनिखायनो बेफोरबायदि दिनै माखासे फसंथाननि खोथा, एजुकेसनेल इन्सटिटिउसन्स आरो साबजेक्ट बारायनाय, समस्ति बारायनाय, बे माखासे संबिधानिक बाथ्रा दङ। आरो बेखायनो बेखौ गोदान सरकार पार्लामेन्ट गोदान सेसन फैयोब्ला बेफोरनि राहाया अलरेडि माने ड्राफ्टिं स्टेजावहाय बियो दंखासै भारत सरकारनि हम मिनिस्ट्रिनि आखायाव। दा बे बाथ्राखौ फोरमायनाय जादों। आरो बेबायदिनो इयुन समाव बेसेबां माने एकर्डजों सोमोन्दो थानाय जेरै एनडिपिनि केसनि खोथा आरो बावहाय रिहेबिलिटेसननि खोथा, मुंख्लंनि एक्सग्रेसियानि बाथ्रा, बेफोर गासैखौबो माने आद्रा थानाय जेसेबां दं मावलांनांगौनि थाखाय बे सावरायनाय जादों। गुबैयै बे अफिसार्स टु अफिसार्स आरो स्टेक हल्डार्स हिसाबै जोङो बेवहाय थाफानानै जाहाथे जेबो खामानिया आद्रा जाया, जेबो खामानिखौ गालाङा, बिनि थाखाय जों बेयाव गोख्रोङै सावरायनाय जायो। जेरै 6.3नि खोथा, भेन्सार स्कुल आरो कलेजनि जेंनाया दाबो उदाङै सुफुंजानो हायाखै। आरो बेखायनो दिनै आसाम सरकारखौ भारत सरकारनिफ्रायबो बे बिथिङाव नोजोर लानानै गोख्रैनो मडेलिटिसनिफ्राय लानानै गासै जि राहा लानांगौ बे खामानिखौ मावनो थाखाय एकर्डनि बादियैनो जानांगौनि थाखाय दिनै नारसिननाय जादों। आरो बेबादि रिभिउ मिटिङा 6 दान जाबाय थागोन। आरो बिनि सायाव जोंहाबो फोथायनाय दं भारत सरकार आरो गासै आसाम सरकार लोगो नांनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ बिथांमोनहा गोथार गोसोजों आरो गोसो गुदुङै बेखौ मावलांनांगौ। आरो एबसुनिफ्राय जोङो अरायसम बेखौ नाजागोन जाहाथे बे जाफुंसारो। मानोना जोङो बेवहाय दिनै दाबि खालामनायजों लोगोसे जोङो सावरायनायाव नारसिननायखौ जों खम खालामाखै। थायनि जि आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजाद बेयाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय जोंनि खैराबारि दख'र बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गासै फरायसालिनि माने बर' बिजोंनि फरायसालि बिखौ जों बोसोरफ्रोमबो बरायो। थिग बेबायदिनो देग्लायबो जोङो टप 10 जोङो सेलेक्सन खालामनानैबो बरायो। बिदिनो जोङो देग्लायबो जों टप 10 सायख'नायजों लोगोसेनो आरो सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय गासै फरायसामोनखौ जों दिनै बरायनाय जादों नैबे समाव। आरो लोगोसेनो दिनैनि जिथु बरायनाय हाबाफारि, बे बरायनाय हाबाफारियाव जोंनि
उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रुबिन्द्र बर' सार बिथाङा मेहेरगोनां बिबुंथिजों बेखेवना होयो दिनैनि हाबाफारिखौ। लोगोसेनो दिनैनि गाहाय आलासि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां खोरोमदाव औवारि सार बिथाङा मेहेरगोनां बिबुंथिजों फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनाय जिथु बिबुंथि आरो बयनिबो गोसोआ हयथ' जों नुनायाव मिथिनो मोन्दों बयबो गोजोननायखौ नुनो मोन्दों आरो बे हिसाबैनो बिथांनि बिबुंथिफोरखौ जाहाथे फरायसाफोराबो नैबे समाव बुंनो नागिरगोन आं जे गोसोआव लाखिना मोजां खामानि मावोबा फरायनायाव बेबहार खालामो आरो लोगोसे आं खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनि जानानै सार बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो जिथुनो दिनैनि जिथु बरायनाय हाबाफारि बेयाव गोबां फरायसालिनि फरायसाफोरा थुबुर जाफैदों मोजां नांदों फैनायनि थाखाय आरो इयुनाव बिथांमोननि जायफोर उथिफुनाय गथ'फोर बिथांनि इयुनाव मोजां जायो मोजां रिजाल्ट खालामनो हायो देग्लायनिख्रुइ बांसिनै मोजां खालामनो हायो जों इसोर आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव जों आर'ज गाबदों बिदिनो जों आरो बोसोरफ्रोमबो बरायगोन जोंनि बे थांखि मोनसे खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनि। मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।